guys, good morning. नै दा जोङो कार्बि आंलं थांनो ओंखारलायबाय आरोना जोङो मा होनो नामसाइनिफ्राय मैयासो सफैदों मैया नङा दाख्लै हराव सफैदों आरो मैया सानसेल' रेस्ट लाबाय नै दानो दिनै कार्बि आंलं थांनो गोनां जालायबाय कार्बि आंलंआव माने जोंहा मा होनो माने एसे प्रब्लेम जादों आरोना न'आवहाय ओंखायनो जों थांनो नागिरदों प्रब्लेम माने आब' आलासि जानो थांनो नागिरदों आरोना गावनि न'आव माने आंनि बिजावजालि आब' आरो ओमफ्राय गेदेर थांगोन आरो ओमफ्राय बाबुखौ दोनलांगोन आरो न'आवनो आइ बाबु आफाल' जागोन आरो ओंखायनो जोंखौ न' नेनो लेंहरदों आरो आइया हारसिं जागोन नालाय आइ बाबु आफा इसोर हारसिं जागोन नालाय एसे बोरायबायबो बुरिबायबो नालाय ओंखायनो जोङो थांनानै नेहैनोसै आरो दा जोंखौ लेंहरदों नालाय नै दा जों थफ्ला थफ्लि गासिबो रेडि खालामजोबखांबाय बोराया बाबायानो हनै ट्रेना जोंना 8:30 आरो ओमफ्राय दा जोङो ट्रेन स्टेशनसिम थांसै गासिबो रेडि जाजोब्बाय आंना बेगा हनै बेल' जों सप्तासेयानो थानाय जासिगोनलाय आरो पुरा बेरायगासिनो आरोना शिलं थांबाय शिलंनि उनाव नामसाइनि उनाव नै दा कार्बि आंलं थांलायनोसै बाय बाय आंनि न' सप्तासेनि उनावसो लोगो मोनफैसिगोन आंनि बिसिनाखौ मिस खालामसिगोन आं नोंखौ दे बिदिब्ला जों दा स्टेशनसिम थांग्रोना लानोसै दे नै जोंना ट्रेन फैबाय आरोना ट्रेन सफैबाय नै बिराद मानसिखालै दिनै बाबुनो दाम्पार लाबाय नै जि गिदिर ओमफ्राय मेथाइखौबो सायाव बिलुन सिलुन गासिबो लाजोब्बाय मेथाइ सेथाइयावनो फुल'नि मोनफैबाय आरोना गाइस जोङो नै दा अट' गाखोनोसै नै दाम्पार साम्पार लाबाय फैदा मोनफैबाय दा थांबाय थानोसै न'आव सेन्देल गानदों जाम्बा सेन्देल गानदों नालाय सोर उना सोर मानो उनाखै जाखो नानिया थांसैसो जाम्बा नाखै बा गोदान बा गोदानथार बा जाव सोनोबाय Hello guys. Nania. Hey, good morning guys. नै जों मैयानो सफैदोंमोन आरो जे मैया जोङो 5:30 सफैदोंमोन आरो ओमफ्राय भिडिअ लानाय जायासै मैया सफैनानै ओमफ्राय नै दा फुङावसो लानाय जाखाबाय आरोना डाइरेक्टनो सफैनानै ओमफ्राय नै जोंहा बाबुआबो स्कुल थांनो ओंखारगलाय लांबाय हनै ना बाबु कमल ज्योति नों थाखो बेसे मोनखोमोनलाय क्लास 1 मोनबाय बाबुआ ना बामबाय ना बामबाय दादिया मोनला हनै मोनला मोनबाय बाय बाय दादि नै नानिया गानगान फैदो नै दे गसंलाय गोदान गोदानथार मोजां नुदों ना देलाय चानलाय उदांसै दे उदांसै guys जोंहानि ओंख्रिया दिनै अनलाजों ना गोरान ना अनला मुला आरो ना गोरान देलाय एरनि आंगोललाय बोराया हायबाय दं आरो अनलाजों मुला बेदरजों ना गोरान नै वाव बरिया जानोसै हायगासिनो नै जानो थाखाय याव दालि दं दालि बोराया हायगासिनो ओमफ्राय आं ओरैजाय दाउदै एवदोंमोन आरोना नै दाउदै एसे रानबाय ओमफ्राय याव सबाय बिमा आलु ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय
सबाय बिमा आलुआनो आरो जेबो गैला रानना लानोसै आं दे